Berahin sih. Duku dah ya serang thang này ni. Đi na. Lấy được không đây? Em ơi yang này được không? Em này được. Mùng nào? Rồi thấy mà. Ôi, sao mà hả? Hello, Lakaper. Đây kita jual kan ini. Duku dah serang thang này ni, saya berailah bang saya Lakaper. Agak kan saya. Aku dah lah. Ai deh. Aduh. Agak aku banyak. Bentar deh, nih berahin selai. Duku dah ya serang thang này ni. Nah, dia pun nak musik baik. Dia, Romo, bikin bahasa like dan thank you. Angin semang hostung dia. Terakhirnya raise. Kita tu kali. Ni kena ni. Kau serlah, biar ada mazang ah. Kau serlah biar ada. Ada. Selo sandidaman mong di putih neng mana putih neng gabdeng wen duku jade game masih pakai nama lain dengan game lain naik deko hello friends deko guys Serni takai itu kerja ke bele. Sebaik lagi dah sebaik na. Kerja ada. Subay nice. Sebenarnya thank you ya deko. Terakumnya ya hang. Hello. Moniram, wow, dengan saya berai thang ni. Nol thaba duku japlang mai thai na. Thank you. Dia bisna panen thakai pandai nai. Lagaper Moniram mama Zaiga dengan na bongai gau. Pilih skuti suruh mana? Dah saya sudah kaya na. Nah, dia lagi per. Angin lagi senai pada yang serba. Newanin dia menbahai. Bohar nagir ke na. Yo isi biara ini ro. Sase mancini no. Loda samane. Masa ikan dengan bongai gau kawan. Kata
Nay, luar sama hospital, luar sama hospital. Serba berbemar dan malam zaman hidup bara. Dari itu saya lihat nalai, malah saya lihat segala kenang berlak, ini lihat segala kenang berlak. Kan mana kau nama bisa? Hujan. Yung pinong kami. अच्छा नहीं या जानवी होटल आ नहीं जानवी होटल है बारे पेला खोमायाव हाबसावजोबखायो ना आच्छा माजों हाबखो मोनबाय होनदा बे नङाथ' आच्छा आन्दायबावलायदोंसो आङो आगराला ना आगरालाजों हाबबाय Oke. Siapa nih? Mana nih? Kumar, mana Gori Pini, Bohani, Bahin Dana, Gori Pini, Bahin baik Gori Pini Kumar, Azul Billy. आप किधर जा रहे हो बोला एक दोस्त ट्रेन का घर में जा रही हूँ मैं मतलब मिल गया ये कैसो apa Gusto na mo? Sarso. अच्छा सारिका से ऐसे 100 টাকা লইছি আর कुमार नमस्कार Sure. Come here, food. Look at
देखो हम ऊपर में जा रही हूँ कि को मस्त मारने वाला। देखो इधर ऊपर जाना पड़ रहा है हमको। इतना ऊपर है। देखो ऊपर एकदम दोस्तों बहुत ऊपर में रहते हैं। बाप रे बाप, चल नहीं पा रही हूँ अभी, थक गया। हाँ फिर नजर कर रहा है थोड़ा थोड़ा। ऐसी साले वह लगे पड़ी से। ना वीडियो खोल ले। ओ गिरने वाली थी। आं दोनबाखै रावबो। बहुत ऊपर पहुंच गए हम अभी। पूरा हो गया। देखो रास्ते में लोग आ रहा है जा रहा है। हेलो लोगोफोर, रायज्लायनोबा फै दसे लोगोफोर। बहा मा जाखो माने मा जानो फैदों नैयाव लोगोनाव बेरायनो। बहा थांखो खिन्थायाबो इउटुबावनो लाजियाखै जोंलाय। थोद लाजिलाबायनो नोंनियाबो माबा लाजियाखै आङो। होमबासो माबायो बावो। नै मेगनखौ नुवाखै नामा नै बे लाइभसो दे खिन्थु।
Acha. Gần phía sau nhìn nhận cái tên hả? Này gần phía sau. Bahagia kengkalan nama le. Dah ceritakan berang ah. Ra moजां बारा नांखादोंलै माथो समय मेसिन जाबाय दसेयावनो आन्दाय आरोना आदसा मिनिबावबायसो नंगौ नामा बारा जा मोजां ओमफ्राय नै आयौ थान्दा नायनो नामा जायगा नायनो नामा खोमसिबायलै नाबा देखायनो हागौमोनलै एलबि होनानै खोमसिदोंलै ओइ खाय जायगाखौ नाय खोमसिबायना नोङो मारै नुबावनो गोजौआवसो दंफैयो ओमफ्राय जों बेजोंनो फैयो खोमसिबाय नोङो नुला दाना ओइखौनो नाहरदो नै अख्रांखौनो नाहरदोलै बैखै खोमसिबाय ओमफ्राय नै ओरैहाय लाइट दं मानो नाया जानो दाराब नुयो अख्राङा मोन फरायदो ओमफ्राय ना फरायदो जायगा देखायनो बारा नै आराम आयु देनजार मोजांखा अख्रांनिफ्राय नों साबसिन हाहा आदसा जोमाया जा मोजां सोरबा नायबाव नामा नों मा खृष्टानसो नोंनि देनलै बरिया मादिलै मा देन थेन on teman komen hasilnya itu kamu mau lah mana itu mana balik nih sarat anderau ya hari anjiran
दिन आदसा बेरायनाया आंनि दिन बेरायाखैलै जोङो नै माबा आइया मोनसे बुस्थुखौसो बावबोबाय आं नों दासो माबा भिडिअ कलिं सानफ्लांदों दे नै लोगोफोर बेरायलाबायनो जोङो नै दसे माबा मोनसे बुस्थुबो लांफैदों बेरायलाबायदोंबो आरोना गाइसमोन आंबो न'आव थांनोसै होनदों आरोना न'आव थाङाखै नोङो बारजों खि देरना सोलाबबाय नामालै नै आं मायाव दंफैयो नाय देखायनो आङो मा खोमसिबाय खिन्थु लिंगा लाइक दानबाजै सनाजि होबाय थेंक इउ नै बारा ओरैबायदि थांसो बाबाय ओमफ्राय आयु बारा सनानि बायदिथारलै लोगोफोर बारा जि सनानि बायदि बार बारदों आयौ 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 हामा मोजां दिंगिया मा होनदों आयु सना बहा थांखो सना होनदों नै एसे बेरायनो फैदो आरोना दिंगा आगै सना ओमफ्राय ओरैबायदि माने गोजौआव दंना बारा जि मोजां नांदों आरोना थांनो बालायनाय बारा नेरसोन नेरसोन थेंक इउ आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय जन्जित आंबो लामासो दंदो अह दे जन्जित अन दं ओमफ्राय दिंगिया माथो बिदिसो सना होनदो बिल्डिंआवसो सना होनबाय बिल्डिंआवसो दंथ' आरो आथिं साजोबखायो ओरैबादि गोजौ नै जि गाखोबोबाय जोङो ओरै थांनाय बैखि खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय आङो सनजित र' होनदों नै सनजितआ दिंगा होनबाय आरो गुवारखौ देखायबाय थाला आंखौनो देखायनोसै मानि सना बे होनदो जायगाखौ सोंदों नामा दिंगा बेयो माबा मा होनोमोनलाय बेखौ पाइप लाइन ओइ आगोराला खाथियाव आरोना ना सनजितसो रायलायो ना आंखौसो सोंखोलै दिंगा बुजिलायलाङासै आंहा खिथाहरलाबायबाय जायगाखौसो बाजार इण्डिया बबेजों होनदों बाजार इण्डियाथ' ओइ खाथियाव एसे खाथियाव बाजार इण्डियानि खाथियाव बाजार इण्डिया एसे थांबावनांगौ आरोना होमबानो मोनसिगोन आरो ओमफ्राय सनजितआ बा होनदो सनजितआ बिके ओमफ्राय जोंहा दिंगाया मा थाबायदों सनजित ब्र नों होनदों आरोना दिंगाया मायाव थाबायदों होनदों ओमफ्राय मनजितआ हाय होनदोंना हाय मनजित बिर'आ अनलि लाइक दान बिके अन डिउटि थैंक यू वेरी मच लाइक देने के लिए ओमफ्राय सनजितआ दिंगा गामि होनदो गामि बेरायनो मोननाया गोबाव जाबाय खोमा ओंखायनो गामि बेरायबाय सनजितआ अन होनदों बिर'आ कमेन्ट होनदों बिर' मारा बोला मरा बिर'आ मा होनखो कमेन्ट दिंगाया दे ब्र' होनदों मनजितआ अके ओमफ्राय बारानो सनानि बायदिथारलै गालांनो बालायदोंलै गामिनि नायदों
गामिनि सिख्लाफोर नायदों बेरायदों होनदों आरोना सिख्लाफोर नायदों मालाय बेरायदोंनो बिर'मोनखो हम सनजित सालथे आं मरा नोंबो मरा हा हा होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ दिंगा मा खबर होनदों सनजितआ दिंगा बहा दं होनदों आरोना ओमफ्राय दिंगाया दे ब्र' ओमफ्राय बिर'आ कमेन्ट होनबाय सनजितआ बिर' हा हा होनबाय सनजितआ बिके मेगन सादों मानो सानो आरोना जारला दिंगाया न'आवनो दं ब्र' होनदों आरोना दिंगाया न'आवनो दंना बिर'आ जा कमेन्ट होनबाय सनजितआ दिंगा बहा दं होनदों रेदिन बसुमतारी थेंक इउ Baiknya Desona, baiknya sebagai biru komen baik komen biru nih pula komen sanjida dingga haha ini baik biru komen biru sanjid daiden berna sanjida komen karo guys Sanjid biro salte Manjidan on Sanjidon hello Di hombai थानायावनो मबाइल लांदों आरोना हेलौ सनजित ब्र होनदोंमोन आरोना दैदेन आच्छा दैदेना हेलौ सनजित ब्र होनदोंमोन आरोना सनजितआ मिनिलाय होनबाय आरो हाहा ओमफ्राय सनजितआ मागो हेलौ लोगोफोर nama haha dan sundida दैदेन नोंजों थांनोसै आं दाना दैदेन नोंजों थांनोसै आं होनदों सनजितआ मावदों खोमसिबाय दिंगा ओइ दैदेन नाम्बार हरदो आं नोंनिखौ होनदों आरोना दैदेन नोंनि नाम्बारखौ बिबाय सनजितआ खोमसिलै बेगजोंबो देखायजाला नामा देखायनो मोजां जादों जिरायथ'नोसै दसे सनजितआ दिंगा होनदोंना ब्लग बानाय होनदों ब्लगाथ' बानायनांगौमोनथ' आरो ब्लग बानायनांगौमोन मोनाबाय जाला दिंगा ब्र होनदों आरोना दिंगाया ब्र माथो खालामदों बेयाव होनदों मा खालामदों दे लोगोफोर बेरायनो फैदोंब्रा खोमसिना ब्लग जानाय नंलाना दायो खोमसिद्रायबायना आच्छा सुइस अफसो जाबाय मबाइल गंसे मनजितआ ब्लग बानाय सेम माने मनजितआ ब्लग बानाय होनदोंना ओमफ्राय सनजितआ
बेरायनाया बिदि आरो बेरायनाया बिदि हा हा मिनिबाय बेरायनाया जनानैसो ओमफ्राय सन्जित मनजित होनदों आरो ना सन्जितआ माने मबाइल खनसे नोंबा ओइखौ माबानानै आंनासो फैबाय नै नोंना नोंनिया दाबो न' मोनहैया नामालै नोंनि अनथ' अन दाबो न' मोनहैया नामा ओमफ्राय अन देंगा बिजिनियाव एफा समायना समायना सिख्ला दं बाजै होनदों आरोना दंथ' आरो समायना समायना सिख्लाफोर दङ बिजिनियाव सन्जितआ सोर मनजितआ अन दे थेंकिउ जाबाय ओमफ्राय दिंगिया मोनसे नोंबोथ' बिनिखायनो पानबारिनि सना होनदोंना नोंबोथ' बिनिनोखा पानबारिनि सना होनदो आरोना औ नंगौना ओमफ्राय सन्जितआ दिंगा बिजिनि सिख्लाफोरा डलार गोनांखोसो लायोना आरो होनदो बाबरे मिथिथारबाय नै बेना ओमफ्राय दिंगाया मा होनखो नानि मोननि गावनि गामि खाथिनि होनदों आरोना न'नि मोननि गामि खाथिनि होनदों औ दिंगा नंगौ औ खुरमासो जायो नामाब्रा नोंहालाय बेसे मोनहाजों दिंगा ओमफ्राय जोंहा अनजालु फैदों जोंहा थेंकिउ हा मिनिबाय मा जादों बेयाव आब' होनदों आरोना आगै नै जोङो बेलेग जायगायावसो दंफैयो आरोना अनजालु आगै ओमफ्राय दिंगाया लाथों ब्र जेबो नङा होनदो आरोना लाथों ब्र जेबो नङानो मालाय दिंगाया मनजित बर'आ आरो अनजालु आगै लाइक होदो आयु खाथियावबो होफ्रांलायबाय दा ओरैनो खनसे लाइक होदो अनजालु आगै सना नङालै बाजै लोगो मोननिसो होनदों आरोना आदसा लोगोमोननिसो आरोना सन्जितआ होनदों ओमफ्राय दा दैमालुआ हेलौ बाजै होनदों हेलौ हेलौ आगै सना मोजां अनजालुआ मा होनदों मोजां मोनलायनायनि सावरि जादों नामा आब' आंबो बाहागो लागौमोन र' हाहा होनदों आरोना नंगौना आगै सना
Munjiदा हेलौ बाजै होनदों हेलौ। ओमफ्राय हेलौ आगै सना मनजित। ओमफ्राय अनजालुआ मा होनदों लाइकखौ नायबाय। लाइकखौ नायबाय लोगो लोगो खालामखायो आं आब' होनदोंना थेंकिउ। ओमफ्राय अजित नार्जारि नोंनि नामा कृष्णखा होनखो मुननि नामा कृष्णखा सारन अजित नार्जारि मा लिरदों मुंनि नामा कृष्ण के सारन मा लिरखोलै अजित। mana कृष्ण ओमफ्राय दिंगिया ओंथि साहा लोंनि होनदों दे लोंदो। दे लोंदो दे। मोनाबायलै एसे देखायहरनो हागौमोन नङाबा बाहेराखै। लोगोफोर दसे दे आङो एसे इयाव थांना जायो। आंखौ हारसिं ओंखारदों र'।
হাল খবর আবার আবার সবে লেগে মানে
अभी हम जा रही है वापस खुद का घर। Guys. ये देखो ये पकड़ के नीचे आ रहा है, अकेले तो नहीं आ सकती है, ऊपर से नीचे अकेले नहीं जा सकती। तो berhasil karena kayak biasa deh, kayak ini. हारसिं हमथायाबा हारसिं खायनो हाखाया आरो थाल्ला खासे सासे इल्जा हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै आगै सना Eliza Monjit sap kalam होनदों आरोना अ Monjit kaha हो sap kalamनो थिनदों Baik, jadi setelah mana rasta dikasih rumah, है ना? तो Eliza sab kalam फिन होन आब' होनदों Monjit जोंहा Eliza रानिखौ साब खालामफिननांगौनो Monjit खालामदोंमोनदां Elizaया आगैया Eliza आगैया साब खालामदोंमोनदां Monjit आप कहाँ हो Eliza रानी को साफ करो Eliza ने आपको साफ किया होगा तो बैक करने के लिए बोला है Monjit बर' साफ खालामनो थिनदों नोंखौ दसे फैनानै खालामना होदो आगै Monjit Eliza रानिखौ हेलौ गाइस मोनालायबायसो मोनायावनो फैखाबायना कमल हाय आब' होनदों हाय आगै लाइक हो सनाफोर लाइकबो होनानै हो Eliza कमल बर' हाय आगै हाय कमला बहा दं नै एसे बेरायनो फैदोंमोनलै आगै लाइकबो होदो सनाफोर अरे भाई हेलौ गाइस हेलौ लोगोफोर आगैमोन याव खोमसि र' मोनसिगोन आरोना हायलाइटखौ थ' हायलाइट मोनबासो स्रां जानोसै आरोना वेल इंडियन ऑयल का बाउंड्री है गाइस ये बहुत ही लंबा है गाइस ये इंडियन ऑयल का बाउंड्री है Monjit माबा थांखो ना माखो बियो Monjitआ लाइक होबाय दे आब' आं थेंक इउ आगै सना लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच Toras witness guys sendiri angna net problem nong deh net problem kalau mak kalamnya na semua deh ओमफ्राय जा कमला मा होनखो मेम्बारफोरानो थांजोब्बाय नामा आब' होनदों ए आगै आङो थिग लानो माबानाय जायासै नालाय औ ओमफ्राय सन्जितआ नाजा
नेट नाजा दासो नेट फैफिनबाय होनदों आरोना नाजानानै Lara dekati me, देखो guys, लोगोफोर नायनोबा मान दिनैनिया नै माबाया hello guys hello guys सब कहाँ है जरा बात करने आ जाओ Coba. Komor. Zaga na mama abon dia na dia mabar na. Lelo membeli. Agora hospital nih. Agora hospital. Agai, komor. Impression dia naman kider up high. Tuh. Ayo, free. Ayo. Nah. Nanti. Kemudian kubur pada mezangan Pak Abon deh. Kubur pada bidin saya agak mabung bau nih, mezangin dong tuh ya, dong nih lah agak. Sambil. Ini ada sebelah sini. Live lah kemana? Sondira birat gorom di nendana. Sondira komol hello nendana. Mana gorom di nilai? Bar delay di. Yes. Oh, nengkau nama Abon dan wakai. Tidak orang nggak ada lagi. Siapa ini? Hah? Yêu na nga explore na kek selan sen. Acha, aga ya mun thai. Kek selan sen mang son ne. Ini dah. Kan dah udah ni. Kan dah ya kita ni ya. Ya. Mana umum sampai tak kena. Saya ada naya deh pun ini ya riset orang go. Nah, mana ya Pak? Eliza Yamanda langsung tidak on. Eliza Yamanda chin hơ bốn đều ya cái đó cái năng rồi. Punir là đây này. Sao lagi dia? Chin hơ ini cái đó. Oh. अच्छा नहीं itu benar ya? Sao lagi dia? Kebaya guys. Kumulaman ke. Song sundit bro.
जनानै दि मा नोंलाय मा खालामदों होनदों आरोना सन्जिता अन होनदों सन्जिता एलिजा होनदों आरोना सन्जिता कमल आं लामायावसो दं होनदों आयु लामायाव मा खालामदों सन्जिता कमल नों बहानिमोनलाय होनदों आरोना प्रमदा on Sonjit on Sonjita oke udah Komola manggil oh nenggo nama Sonjit hoन्दों आरोना Sonjita komen udah naik wow kita lagi apa sih mainnya lagi lo tuh lagi sao lagi yang phụ kita kan ya tadi itu tuh yang aku juga kamu nih saya itu angga di mana nih nanti dengan enggak tahu enggak aku mati ini jambunya mana tadi halo guys tahu aku mana nih yang Belum bisa tambah bisa. Soto. Ah, soto. Ya, ini juga. Kau senang banget. Setelah aku senang lah mau. Ya bisa kian nak pergi pada mana juga? Itu itu. Tapi yang dua itu. Tidak. Aku mandi. Nama bisa dia nama. Hah? Hah? Mana? Ano ba isa niya? Ada sta niya. Ano ko na siya? Sabi na lang ako dito ba? Sabi na lang. Hindi ko pura na lang. Ayo, isa ta ko na lang do ya. Wala. Sabi lang na pilih lang do ya. Wala ko pilih ka kare ko ako ni. Ya na ya pilih. Mamala abo. Abo now. Abon. Now, hanggas ni nama. No, wow hanggas ni nama dari na. Orang sini sedang kumula ke sana. Sonjiron. Rara. Nah, segera lah bye. Nah, aku dong kasih segera ya. Kayak farsi deh kayak menang ya, beribar farsi deh kayak lihat nah. Kadin. Somkram sejan lo bilang ke somkram sejan lo gitu man. Silang orang itu macam. Komolang udah luhur ini enggak ada lah. Makan sedikit? Oke.
हरथ'दोलै र' हरथ'दोलहाय नोंसोरो Kemala nanggaw nama Odalguri मा गामिनि ब्र होनदों आरो ना ओमफ्राय बस गैयाखोर जोंनावनो मोनबाय नै खोमसिसो ओमफ्राय लामाया dङ कारेन्ट दं न' सिङाव अंधेरा हो गया नहीं सारे कच्चाड़े लाइट नहीं है तो क्या करूँ भाई इधर तो पूरा लाइट ही नहीं है हम रूम wah फिसालाया सिखाराखैलै माथो उन्दुनायानो उफ गरम मोनबाय लोगोफोर नै गरम बापरे गरम मोनजोबबाय
होनदोंमोन न' मोनफैबाय नामा होनदोंना न' मोनफैबायालै कमल कमल आं होनदोंना न' मोनफैबाय औ ओमफ्राय मोनफैदाहाय होनदों मोनफैदा इदि नायबाय आरोना खोनायाखै नामा मन्दिरा माबाया मन्दिरा इदि नायबाय ओमफ्राय इलिजाया मन्दिरा कमल साब खालाम होनदों ओइ कमल साब खालामलाय इलिजाखौ नोंखौ खालामबायनो कमल र' दे थांखो कमल बर' इलिजा रानिखौ साब खालामफिनदोलाय खालामबाय माने जोंहा बे आगै नोंखौ खालामना होफिनदो सना गावजों गाव मदद खालायफिनदो आरोना ओमफ्राय इलिजा रानिया मन्दिरा मा होनदों मोनफैबाय नामा होनदों इलिजा जयेन मि प्लिज होनदों आरो इलिजाया जयेन मि प्लिज Bilin. Bye guys, मा खबर आब' होनदोंमोन जोंनि प्लिज मा खबर आब' खबरा मोजां आगै मोजांमोन सुइस जालायबाय मबाइला र' आं दोननोसै लोगोफोर बाय बाय गासिखौबो